morning जोंहानो दाउदै एवनाय ओमफ्राय सबाय बिमा एवनाय जों ओंखाम जानोसैलाय आरो मैयानि लाब्राबो दं एसे ओमफ्राय गालिया दिनै टिफिन लांगोन टिफिनाव मा लांगोन होनबा मेगि दिनै बुधबार गुड मर्निं हेलो दैसा गुड मर्निं मा जादों नोङो सकाल थास हेलो गाइस खुलुमबाय आंनि बे मनजुलि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ आरो बयबो मोजाङैनो थानांगौ स' दिनै सानसेनि ब्लगखौ नायलांबानो जालायबाय आंनिया भिउसानो बिराद खम फैदों आरोना 40नि बाराखौनो फैनो नागिरा हामा 40नि बारायानो फैनो नागिरा आरोना भिउसा भिउसानो मासिबां खम जादोंथाय मानो होनखांलाय लासिं सिंनि बाथ्रा सानफ्रामबो भिडिअ हगारो भिउसानो फैजाया आरोना स' नोंसोरबो आंनिखौ नायदो आंबो नोंसोरनिखौ नायो आरो सोरनिखौबा नुसनबायाखैबा नोंसोर नायनानै कमेन्टल' हर आंबो नायगोन आरोना स' नायलांबाय थादो होमबालाय आंनि भिडिअखौ चलो बच्चे नहीं लेके क्या सारा निकला है झूठ क्यों बोलते हो ओनली 150,000 था तुम्हारे पास 150,000 कितना हो जानते हो बोतल जाग्रा जों संनायखौ थावा होनो बियो वीडियो बनाने बोलते हैं अंडा सुबह अंडा करने से क्या होता है गैस होता है गैस घंटा गैस होता है हाय एफा बुजिलांबाय गावना नै दैसाया नाजों गेलेनो जोंना आयौ हांबो गैया सोमावनो सनै नाखौ जागोन बाबा जायो नामा बियो माबा हरनांनो आं सेखानोसै नों मा लादों बाबा नाखौ गिया नोङो नों गिया सना हे बाबा थांबाय हनै टाटा बाय थांबाय बाबाया दो मछली लिया है मछली दैसा ने हाथ नाया हर बाबा हाथ है होबावा नुवाखै खारबावबाय हाथ नाया हराबा हाथ नाया जेबो गैला जोबस्रांजोब्बाय हाथ सोना हाथ नाया आयु होबावा हाथ सोना हाथ आयु होबावा नाजों सोर गेलेफोरखो ना सायनाय जायगायाव बिबौदों बेलाय एखे नुवाखै नायसाय बोलाय सिङाव दे सायग्रो दादांसै होनबा हमफैबावबाय साबोननि आखाइ सुखांनायनि मा लाब जाखो बाबा जादों नामा बेलाय बारसिनथारबायलै दैसाया नाजों माबायदि गेलेदों जोंनिया अलल दैसाखौ अलल मेव नायानो मेव सोनो बाबा अलल दैसाखौ अलल नाया खर'आव हमबावगोनसै बेखौ बेलाय नाजों खिबिदि गेलेयो सोरबा नै दैसाया जोंना माइसा दांदों साम दांदों हाग्रा लाफा साम दांदों दैसा दैसा नों लाफा साम दांदों आबा ओमफ्राय नै बिब'आ
आलु जावगासिनो दं बे दैसाया नै लाफा सामदां जोंहा दैसाजों जों हाग्रा जाबा आरोना मैगङानो गोबाव ओमफ्रावबावबाय हनै हासुबायदां हासुबाय लांनो गानलायदों फैदा बाबा फैदा थांसै फैदा दैसा थांदो आबौ थां आरो फुबा आखाइखौ हानहरबावो मारै जानांगौसै होदो आबौ होदो सना दांदेरजोब्बाय लांदो हनै मोखां दांदेरजोब्बाय दे मा जादों नो दे आमदो गाइखेर आमदो आबा गाइखेरखौ आमदो बेखौ आमदो नुवाखै गोलैजोब्बाय नै जाम्बा जाया बे गाइखेरखौनो लोङाखै बे दा माने सानब्रै सानबासो जाबाय सानबा माने 6 दिनसोआनो जाबाय खोमा गाइखेरखौ ओरैनो लगायदों नस्थ' गारदों गाइखेरखौ लोङा बे दा माने मा जादों खुगा नांलायबाय बे साला दाख्लै लोंदों होनबाय थानाया मेथाइसो जादों मेथाइ गुरखौसो जादों नुवाखै माबायदि मोसोम फैनोसै ना बाबा बिसिनायावहाय दा खोनाबाय दैसा दैसा बिसिनायाव गोलैजोब्बाय आबा मोसोम फैयो एलाय लखबफिनदोंसो आयै जेजे नोङो आमोन नै गाइखेरा लोङैया सप्ता खनसेसो जाबाय आरोना बेयो गाइखेरखौनो लोङा थुंखरनानै दंगोन आं बेखौ दे आबा दे गाइखेर लों जोंना ओंख्रिया जाहैबाय सानजौफुनि नारजिजों नाजों संबाय ओमफ्राय आं नारजि जाया नालाय आंनियाहाय आलुजों नाजों संबाय आरोना आङो नारजि जानो बायो आं ओमफ्राय हनै दैसामोना बिबौ फिसौ गेलेगासिनो दं लावथिंनानै बुदों मा बेलाय दाउ हुस होनसै बाबा हुस बेलासिनि खामानिया आंना न' दुना सावस्रांनाय बायहेरायाव दुना सावनाय बेलासिनि खामानि बे मोनाबिलिनि न' फिदिंग्रोजोबसै ओमफ्राय बायहेरायाव फिदिङो आरोना गेट गाबनो ओरैहाय थाम्फै होस्रांदों होनो आरो बेखौ थाम्फै होस्रांनाय रस बेलासिनि खामानि बेयो मेरा ये रूटीन है मतलब शाम को हर दिन करना पड़ता है मोदोमो सालदुना बेलासिनि खामानि बे आंनि रुटिनसै गनानै जोंहा नै खाजा जानोलाय आरोना नै सब बायदिसिना जानोलाय आरो बायदिसिना नै खाजा दखानाव दंफैयोलाय Allah karena sos deh sama kayak untuk sos. Beli mana? Ada apa? Behind